खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनानै सोरजिथाय क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 25 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि MCLA माधव छेत्रीनि नखराव थांनानै गेदेरफोरनिफ्राय आशीर्बाद लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो नेपालि समाजाव मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नियम दङ, जेराव दुर्गा फुजानि गोथार समाव गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय आरो उन्दैफोरा गेदेरफोरनियाव आशीर्बाद लाहैनाय बे थासारिया सोलिबोबाय थादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा MCLA माधव छेत्रीनि नखराव थांनानै माधव छेत्रीनि नखरनि देरसिन सोद्रोमाफोरनिफ्राय आशीर्बाद लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होनाय बायदिब्ला थाबैनो चिराङाव लुफुंजानो गोनां गरखा भवनखौ लुफुंनाय जासिगोन। लोगोसे उदालगुरियावबो गरखा मल्ल भवनखौ 1 कौटि रां हरनानै थाबैनो लुफुंनाय जासिगोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होदों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै MP रोनगोरा नार्जारी, MLA जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ अरुणाचलाव थानाय बुमलायाव नुजाथिहैनानै चीननि PLA पस्टखौ नायगिदिंहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, भारत आरो चाइनानि गेजेराव नंखाय जाथायफोरखौ लानानैनो सिमायाव बायदि थासारि सोमजिबाय थानायखौ मिथिनो मोनबोबाय थानाय जादों। नंगौ, जाय थासारिफोरखौ लानानै भारतनि रैखाथि मन्थ्रिया आथिखालाव चाइना आरो भारतनि गेजेराव थानाय सिमाफोरखौ नायगिदिंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथाङा मैयाबो अरुणाचलाव थानाय भारत आरो चाइनानि गेजेराव थानाय सिमा जेरै बुमलायाव नुजाथिहैनानै चाइनानि PLA पस्टखौ नायगिदिंहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिनि जोहै भारतनि रैखाथि मन्थ्रिया भारतनि रैखाथि बिफानफोरखौ, सान्थ्रि हान्जाफोरखौ राफोद खालामनायनि थाखाय माखासे बिथांमोनजों लोगो हमनानै गोबां बाथ्रा सावरायलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे रैखाथि मन्थ्रिया नायगिदिंहैनायनि गेजेरजों भारतनि रैखाथि हान्जाफोराबो गोबां साहस आरो बोलो मोननायखौ मिथिनो मोननाय जादों। ABMSUनि मानगोनां आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव आसाम पुलिसनि गोजौ बिबानगिरि बिथांमोनहा खौरां लाहैदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला ABMSUनि मानगोनां आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव दाखालि थांनाय माखासे सान सिगां माखासे दुथांफोरा गाग्लोबनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। लोगोसे तामुलपुरनि सिङाव थानाय ABMSUनि मावखुलियावबो गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दुर्गा फुजानि समावनो माखासे RSS एबा बजरं दलनि सोद्रोमाफोरा माखासे फिसा जाथायखौ लानानैनो ABMSUनि आफादगिरिनि नखराव थांनानै बायदि बुफाय बुसि खालामहैदों, लोगोसे गाज्रि रावफोर बाहायहैनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बिसोर दुथांफोरानो ABMSUनि मावखुलिखौबो बुफाय बुसि खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, जायखौ नोजोर बोनानै ABMSUनि मानगोनां आफादगिरि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दुथांफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय आसामनि गोजौ बिबानगिरि बिथांमोननिसिम खावलायनाय जादोंमोन। लोगोसे ABMSUनि गोबां सोद्रोमाफोरा गुबुन जायगायाव बेबायदिनो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनांगौनि थाखाय खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनायखौ होनाय नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया आसामनि IGP प्रशान्त भुया आरो बिटिआरनि IGP सत्यजित हाजरिका मोनहा थाइसान हुसेननि नखराव थांनानै जाथायनि सोमोन्दै गुवारै नायबिजिरनो थाखाय खौरां लाहैनायखौ मिथिनो मोनदों।